हाग्रामा महिलारी चन्दन ब्रह्म माखासे बिथांमोननाव बिलटिनि एकर्डआ हम मिनिस्टारजों माब्रै एकर्डखौ खालायदोंमोन आरो माब्रै जोबथेसालियाव थानाय बिलटिफोरा बोरै उदां जादोंमोन बेखौ प्रमद बर' गबिन्द बसुमतारी फेरेंगा थांनानै सोंस्लुनाया मोजांसिन होननानै आङो खावलायो। नोंथांमोना लाजिनांगौ जेबो गैया। सिलिगुरियाव थांनानै लोगो हमो ना भुटानाव थांनानै लोगो हमो ना गुवाहाटियाव फैनानै लोगो हमलायो। नोंथांमोना बिलटिनि एकर्डखौ माब्रै इन्डियानि हम मिनिस्टारजों माब्रै एकर्डखौ खालायदोंमोन आरो माब्रै केसफोरा जोबस्रांदोंमोन बेफोरनि सायाव सावरायलायनाया मोजां होननानै आङो नोंथांमोनखौ खावलायहरो। बिटिआर एकर्डजों जोबथेसालियाव थानाय एक्स एनडिबिफोरनि केसा जोबस्रांगोन होननाय भारत सरकार आसाम सरकारा बेसेबां बर' हारिखौ थगायबाय थाखो। गबिन्द बसुमतारी प्रमद बर' फेरेंगा हाग्रामा महिलारिनाव थांनानै बिटिसि एकर्डखौ माब्रै खालायनायमोन बेखौ सोंनानै लानाया साबसिन जागोन बा स्पष्ट जागोन होननानै आङो बिथांमोनखौ खावलायो। ओरैबायदि जागोन जोंना बिसोरो मावनो हामाना बियो फाइनाल जानांगौ आरो जोंना थारमाने जेसेबां केस जानाय दं एबा जोबथेसालियाव थानाय बेखौहाय माने रायज्लायनो फैदोंमोन आरो गनांगौनि थाखाय। गनांगौनि थाखाय माने बिसोरो मावमारगोन ना मावमारा बख'गोन ना बख'वा बिसोरथ' इनिसियेटिभ लादों होनना मावबाय थादों होनना बुंदोंमोन। गैया माथो जेबो रिजाल्ट मोनाखैना। जेबोथ' मावाखै। थारमाने बेखौनो जोङो ओरैबायदि खालामगोन दिनैहाय सावरायग्राजोंबो लोगो लाखाबाय। ओमफ्राय नै बिनि बिसियाखौ जों दिनै फेरेंगानायावसो गालांनोसै बोरैबाबा। भिडिअनि फुटेजाव आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा खोनालांखाबाय। मैयानि थांनाय सानाव जेरैबायदि गेरेमसा बसुमतारीनि इउटुब चेनेलाव खोनानो मोन्दों बिथांनि चेनेलनिफ्राय आं एसे बोनानै आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा आं खोनासंहोनो नागिरदों आरो खोनाखाबाय। फेरेंगानि न'आव जायफोर जोबथेसालियाव थाग्रा एक्स एनडिबिनि गथ' गथाय हिनजाव न'खरनि बिदा फंबाय बिथांमोना फेरेंगानि न'आव थाबोनो नागिरदों। मोजांनि खोथा। मा फेरेंगा प्रमद बर'नाव साफ्रोमबो केस गोनां एक्स एनडिबि साफ्रोमबो जोबथेसालियाव थानाय न'खरनि बिदा फंबाय गथ' गथाय प्रमद बर'नि न'आव माखासे गबिन्द बसुमतारीनि न'आव माखासे फेरेंगानि न'आव माखासे गासैबो बिथांमोना माबायदि जाहोयो माबायदि लोंहोयो बिथांमोननाव सोरबा पुलिसफ्रा बिथांमोननि न'आव थांनानै जायफोर वारेन्ट केस गोनां बिथांनि न'निफ्राय लांथों। जायफोर जोबथेसालियाव थानाय बिथांमोननि गथ' गथाया बिथांमोननि न'आव थानानै फरायथों गाननाय जोमनायखौ होथों। गबिन्दनाव माखासे प्रमदनाव माखासे फेरेंगानाव माखासे दोननांगौ आरो लेट जादों। बिथांमोना बेबायदि हाबाफारि लानाया एसे लेटसो जाबाय। सिगांनो जानांगौमोन। आं दिनै जायफोर बेबायदि हाबाफारि लादों आंनि गोसो गोरबोनिफ्राय आखाइ खबजोबनानै आं जायफोर जोबथेसालियाव थानाय गथ' गथाय जायफोर बिथांमोननि न'खरनि परियाल बेबायदि हाबाफारि लानायखौ आं आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं हाजासे गोजोननाय जासिहरो। लेट जादों। सिगांनो जानांगौमोन। 3 बोसोर जाखाबाय। 2 बोसोराव बेसेबां खामानि मावलांनो हागोन आरो बिथांमोननि सरकारा थागोन थाया खुनु गद गैला। बिथांमोननि आखल आखु गावनि देरसिन गावनि लोगोफोरजों दिनै बिथांमोना बेबायदि गादि मोननानै बिथांमोना दिनै सिनायला। दिनै जेनबाबो बिथांमोना थैजासिम दरमा मोनखासिगोन। भबिष्यतनि बिथांमोना लामाखौ बानायना लाखाबाय। गावनि लोगोफोर गावनि माखासे आंगो लोगोफ्रा दिनै जोबथेसालियाव थानानै दिनै हांमा सुरै सुरै न'खरनि गथ' गथायखौ दिनै गोरबो बिखायावल' गोसोखांनो गोनां जायो। बिनि थाखायनो आं खावलायो जायफोर गावसोरनि पलिटिकेलि पावारखौ बाहायनो माखासे लामा दङबा जाय प्रमद बर' गबिन्द बसुमतारी फेरेंगा बिथांमोना माखासे गावसोरनि राजनितिक माखासे आदब खायदाखौ जुदि भारत सरकार आसाम सरकारजों जुदि पलिसि बाहायनो रोङोबा इलेक्शननि सिगां नैबे फैबाय थानाय इलेक्शननि सिगां जोबथेसालियाव थाग्राफोरखौ जुदि उदां खालायनो हायाबा आरो नेक्स्ट जेनगोन देरहागोन खुनु भरसा गैया।
बिथांमोना इलेक्शननि सिगां बिथांमोनखौ जोबथेसालिनिफ्राय आरो साफ्रोमबो केस गोनांफोरखौ इलेक्शननि सिगां जुदि माखासे पलिटिकेलि जुदि पावारखौ बाहायनानै उदां खालायनो हायाबा आरो बिथांमोना गादियाव थानानै जेबो लाब गैया। जेरैबायदि जों खोनानो मोनदों उकिल हमदों, माखासे सुप्रिम कर्टजों, माखासे हाइ कर्टजों बिथांमोनखौ नारा नाथा नाजागासिनो दं। नाथाय जों जेरैबायदि नुदों हाइ कर्टनो सुप्रिम कर्टनो बिजेपि सरकारनि आखायावनो दंजोबो। बिजेपि सरकारनि आखायावनो दंजोबो। आसामनि माखासे कर्ट कासारिफोर गासैबो हेमन्तनि आखायावनो दंजोबो होनबाबो खुनु लस गैया। अब्ला प्रमद बर', गबिन्द फेरेंगा बिथांमोना राजनितिक माखासे पलिसि बाहायनानै जोबथेसालियाव थानाय साफ्रोमबो एक्स एनडिपिफोरनि केसखौ इलेक्शननि सिगां जुदि बोस्रांनानै होजोबोबा जों बेखौ बिथांमोननि माखासे पलिसि जिबायदि राजखान्थि बिथांमोननि माखासे हाबाफारि जोङो मानिनो गोनां जागोन। बिथांमोनखौ जों गोजाननिफ्राय जोङो खुलुमनो गोनां जागोन। बेसेबांबा गोजाननिफ्राय जों खुलुमनो गोनां जागोन बिथांमोना बेबायदि हायोबा। इलेक्शननि सिगां जुदि जोबथेसालियाव थानाय साफ्रोमबो केस गोनांफोरखौ जुदि उदां खालायनो हायाबा बिथांमोनखौ आसा खालायनानै जेबो लाब गैला। उकिलनि माखासे हाइ कर्ट, माखासे कर्ट कासारियाव जुदि बिथांमोननो बेल खालायोबा सरकारनि माखासे बेकग्राउन्डआव बिथांमोननिफ्राय हेफाजाब मोनाबा मालाबाबो थाबै आयेन बायदियै उदां जानायखौ जों नुवा। जों दिनै एनआइए होनना बुंबाय थायो। एनआइएआ दिनै इन्डियानि प्रेसिडेन्टनि आलदा पावार नामा? बिथांमोना इन्डियानि प्रेसिडेन्टनि, इन्डियानि हम मिनिस्टारनि बिथांमोना एनआइएफ्रा इन्डियानि प्रेसिडेन्ट, इन्डियानि हम मिनिस्टार, इन्डियानि डिफेन्स मिनिस्टारनि बिथांमोना जेबो खोनासङा नामा? आसामनि हम मिनिस्टार बिथांमोननि खोथाखौ एनआइएआ खोनासङा नामा? एनआइएआ सोर? इन्डियानि हम मिनिस्टारनि सिङावनो, इन्डियानि प्रेसिडेन्टनि सिङावनो। अब्ला दिनै फंसेल' बाथ्रा बुंनांगौ जाय दिनै एनडिएफबिनि बेकग्राउन्डआव थांनानै गादियाव दं बिथांमोना इलेक्शननि सिगां जुदि उदां खालायाबा जोंनि गादिया दिनैनिफ्राय गैला। जुदि बर' माहारिनि थाखाय जुदि बिथांमोना हारिखौ फोसाबनो ओंखारदोंबा, जायफोर जोबथेसालियाव आरो जायफोर एनडिएफबिनि केस गोनांफोरखौ बोस्रांनो ओंखारदोंबा बिथांमोना राजखान्थि हान्जायै बिथांमोननि राजनितिक लामाजों जुदि जोबलानो ओंखारदोंबा बिथांमोना मोनसेल' खोथा आवाज होनांगौ। दिनैनिफ्राय जों खुनु राजनितिकजों जों दिनैनिफ्राय गैला। जोंनि गादिया दिनैनिफ्राय जोङो भारत सरकार, आसाम सरकार, बिटिआर सरकारनि इउपिपिएल सरकारनिफ्राय जों ओंखारबाय। बेबायदिखौ जुदि फंसे बाथ्रा बुङोबानो अबे खनायाव एक्स एनडिपिफोरनि जोबथेसालियाव दोननाय, आन्दोआव दोननाय माखासे आयेन, एक्स एनडिपिफोरनि केसनि आयेननि आन्दोआव दोननाय बिथांमोना रोखा रोखा हारिनि मावदोंबा, गावनि लोगोफोरनि मावदोंबा बिथांमोना मानो इलेक्शननि सिगां गावसिनि गादिखौ सरकारनि सायाव जोब्राबनो हाया? बिथांमोना गोहो दंबा जोबथेसालियाव थाग्राफोरखौ उदां खालायाबा, एक्स एनडिपिफोरनि केसखौ उदां खालायाबा जों दिनैनिफ्राय इउपिपिएल सरकाराव गैला आरो जोंनि गादिनिफ्राय जों दिनै ओंखारबाय। गबिन्द बसुमतारी, फेरेंगा, एक्स एनडिपिनि बेकग्राउन्डआव थांनाय जायफोर इउपिपिएल सरकाराव थानाय बिथांमोना हागोन ना हाया? आरो बेबायदि जुदि आवाजखौ थिखांनो हायाबा बिथांमोना इउपिपिएलनि गादियाव थानाय माखासे थाखा फैसानि लबि, बिथांमोना माखासे गावसिनि गादिनि लबि, जों बिदिखौ रोखा रोखा नुयो। बिनि थाखायनो आं खावलायो साफ्रोमबो एक्स एनडिपिफोरनि केस गोनां, साफ्रोमबो एक्स एनडिपिनि जोबथेसालियाव थानाय गासैबो न'खरनि गथ' गथाय, प्रमद बर'नाव माखासे, गबिन्दनाव माखासे, फेरेंगानाव माखासे थानांगौ। आरो बिथांमोना गथ' गथायखौ माबोरै फोरोङो, माबोरै जाहोयो, बेबायदि बिथांमोननि माखासे लांगोनायाव बादा खोबनानै, बिथांमोननि साखाथि फाखाथि बयबो थानाया मोजांसै होननानै आङो सानो। आरो मैया ना दाखालि जिबायदि फेरेंगानि न'आव थांनानै हाबाफारि लादों
बेखौ आं साफ्रोमबो जोबथेसालियाव थानाय नखरफोरनि जायफोर बेबायदि हाबाफारि लादों आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं हाजासे गोजोननाय जासिहरो। बिनि थाखायनो आं जोबथारनायाव फंसे बाथ्राखौ आं खावलायो। बिटिआर एकर्डनि माखासे एकर्डआव थगायजादोंबा हाग्रामा महिलारिनाव प्रमद बर', गबिन्द, फेरेंगा थांनानै सोंस्लु लाजिनांगौ जेबो गैया। नोंथांमोना बिलटिनि एकर्डखौ आरो नोंथांमोना माब्रै इन्डियानि हम मिनिस्टारजों माब्रै एकर्डखौ खालायनानै नोंथांमोना साफ्रोमबो बिलटिफोरनि जोबथेसालियाव थानायखौ माब्रै उदां खालायनो हानाय आरो माबायदि सावरायनायमोन बेफोरखौ एसे सोंस्लुनानै लाजिनांगौ जेबो प्रयोजन गैया। नोंथांमोना लाजिनांगौ जेबो गैया। हाग्रामा महिलारिखौ सिलिगुरियाव थांनानै लोगो हमलायो ना गुवाहाटियाव फैनानै लोगो हमलायो ना भुटानाव थांनानै लोगो हमलायो। नोंथांमोना माखासे लोगो हमलायनानै सोंस्लुलाय। चन्दन ब्रह्म दं आरो हाग्रामा महिलारि दङ, माखासे बिलटिनि बिथांमोना दङ। बिथांमोनखौ अबेबा जायगायाव लोगो हमनानै नोंथांमोना सोंस्लुनाया मोजांसिन होननानै आङो रायजो राजाफोरनि जानानै नोंथांमोनखौ खावलायहरो।